슈팅 나이는 당가시네다. Nalai rau begitu ah. Apa pakai reverse selangkang ke sana. Dan tangkap sini bukai kau. Coba dose. Dini panu gong share ini biduna. Bidulah tuh orang baru ini. Mau ke sini ke? Naik nama ke kiri sih. Bongau area dong ada dah. Bongau area. Kiri beres sana gitu. Kita bayi Green Valley dah dong. Green Valley थाबा खाथियाव मोनफैबाय बबे थांबावनि लकेसन नायलाबायनि माबायदि मोजां लकेसन दं नै जाबाय Green Valley थाबा बरिया अबाव बेरायनाय जायो नानि र' दिनै थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो थ' थेंक इउ जा समायना नुखायो नै बे जायगाखौ पुरा गोथां गुफुर बरिया नुदों दा जों थांगासिनो लाइमुथियाव थांगासिनो जों दा लामाया एसे लेथ्रा जों बाथौआवसो फैदों नालाय गोदान मडेलनि थाफां नै बेलेग आलदा नुयोलै मोजां साब लकेसना एसे बे समाव सान्दुंनिफ्राय बासायनायनि मोनसेल' राहा दं आंना नै दालां सिङाव हाबना थानो मोजां बा सोमबाय थादैयाव बे गोथौ जानांगौमोनलै बैले इसे माबा गोदोनासिम मोनगोन बेहाय इसिबां गोजानाव लागै बारनो हानाय नङा दा दलंनिफ्राय बारनो हानायाबो अन्थाइ गोजा नायामोन जोंसो हागोन हेलिकप्टारनिफ्राय नामायो हेलिकप्टारनिफ्राय बारजों नामाखै हागोन बरिया एसे दैया साफानो दुगैनोसो लुबैदों लानसै हेलमेट हम बरिया सानग्लासा हमदो नै मालाय बियानिया फाख्रा सिख्रालाय लाखिग्राया दालाङाव नैबेयाव गारि थोरोबो दा ट्रेक्टरा गारिया बिदिनो माबा जागोन साखा थोरोबगोन सिगांनि एसे अन्थाइ होना होबा लांजागौमोन दा थांबाय बे आफाव बे खर'आव सोर खिथिनांगौ खिनाया बे खर'आव सोर खिना नोंखौ ओइ केमेरायाव फैजोबा नै भिडिअ खालामदोंमोन आं नोंखौ नुजोबथारदों नोंखौ मोनामफैजोब्बाय थैद आंलाय मा मोनामखौसो नुदों बेथिं खिबानो जायो जोंहा दा दुगैनांगौ ना दङ आरो देनजार माबायसो मोनदों नानि मागुर फैदों मागुर बिदि लाबोबाय जे देखायबाय नाखौ माथो अन्थाइ गोजा दा साम' खंख्ला गोजा माथो फुजाथ्रा मानसि दे नोंलाय नायानो दैमायाव गैखाया सोरबा दैयाव फैनायाव गिन्जि गैया गिन्जि माबायसो मोनदों फैमारदों फैदों ना दायो बै दालां अन्थाइ जाबनाय दङ बेवहाय दे नोंहा स्कटखौ लाग्रो हले माबायसो मोनदों जाथ'वाखै नै बिथिंसो दं मोनगोनथ' बाथिसे मोनगोनथ' मेरला रानथारनाया नै बिथिंसो दं नै बेयावसो दं
ओइ खुनुनियाव आयौ दैमानि ना होद सारबा मोनमारगोनलै खि मास पाइसे सान्दा हे हेलौ हेलौ नो आयौ हेलौ हेलौ मासे थांबारबाय बबेयाव नायदों बासिखांनानै मासे बायदि नुदोंमोन ना नै औ थांदो जग्लबार देन्जार ओइ माथो प्लास्टिकखौ हरदोबा नोंना मोनसे दा होफिनगोन ना आङो नांगौबा ओइ मा बुस्थु मोजां खि पाइसे ओइ खि मास पाइसे ओइ ओइ सुटिं जाजासिम दानो फुवासे मोनगोनथ' नोङो सुटिं जाजासिम फुवासे मोनगोनलै सावलाय ओइ दाहारनि आरि खारजोबगोन जानांगौ ओइ नै गिदिर खारनायखौ नाय खारनाय गिदिरखौ दै होबाथाय माबागासिनो नामाथाय दैखौ दा हो ना होनो दै होबाथाय माबागासिनो बे थाब नस्थ' जायो बे नाया ने दैमानि नाया थाब नस्थ' जायो नै बेयाव खुरा दोननो हाबा आखायाव ना मा पाइसे होलांबाय बै जिं जिंजों होलांसिनो आयौ गोदोजोबो माथो आगोल साखाया लागाव बङाइगाव ट्रेक्टर माने एक्टरब्रा आदा बदलेन होदोरा मा मांगासिनो नै बेखौ फैसा लानोसै बेखौ फारसा लानो नोंनाव सोङाखैब्रा आं मोनला मा गैया होनदों आं बेनावसो सोंदोंब्ला दे खोन्था दंना गैया दं दा गैया हो नों गैया दं ए ना लाग्राया दानो सोगोन बे डिरेक्टर एन्ड मेकआप मासे होसोना हमदों आं नैबे मा ना बियो ना खांखिला दैनि ना गोलावा ना खांखिला आरो बेखौनो सुना संहैलाय नोङो दा दैयाव थाखानायखौनो ना मा जाखो बेलाय मानसिबो हैबोदोंलै और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है नै मानसि गोथै बोहैबोदों भुटाननिफ्राय दा सोर लायगोन बेखौ आया माथो गामसासो गाननायसो मानसियाबो ए माथो गोथां सोलायो मानसियाबो गारिया लादो ओइ नोंसानाथ' बिब' गैया दङ इसोरनासो दं नोंसानियालाय दादासो नै बिसिनियालाय हो दङ है गुमैलै आंखौ गुमै गुमै दे चक्लेट जानाय फैसाखौनो दहाय होननाया आयौ साम'नि नै बेनो जाहैबाय लाइमुथि बाजार दा जों सफैबाय लाइमुथि बाजार साहायानो गैया ओइ ओरैसो सिदा लांनांगोन ओइ सिगाङाव बाजार मबाइलखौ गोरा ओंखारदो फांसनफोराव मेथाइ रोजाबहोबाय थानाय खिबु होननानै एरनाय स्टेजआव ओइ नैसिनि माबाखौ नाहरबाय नै बै माबाथिनि दंना बियो
बिदि जोंख्ला लखिमपुर ओरै साइडजोंसो बैदि जिखौ होनदों बैथिया बांसिन दं सानजाखै प्लास्टिकनि एम्फौआ नङा माबाया बिनो जोंख्ला ए माबा दंफांनिया जानो माबानिया ओरैबो बिदि गोजा ओंखाम लाखांबाय खरसा जोबबायलै आङो मियाव मियाव मोनबाय थायो नामा आंलाय 사라오네 사세 사세 사라오네 लाइमुथि आरो जाय माबाजेनदो थिखोनाझारनि लाइमुथि दैसा दं ओरैजाय बे लाइमुथि दैसायाव दुगैयोमोन माबा दैसा दंमोन बाहाय दुगैबाय थायोमोन बे दुगैनायखौ बिसिया जाहाराव बै खर'सायाव दा बे थिखोनाझारनि बिसिनि नामा लाइमुथिमोन नामा बे जाय एरियाखौ बे एरियायाव दुगैबाय थाबाय बिनि बिसिया बे दैसायाव एरियाबो बे दैखौनो लाबोदों नालाय लाबोदों बे बिनिफ्राय फैनाय ना बे बिनिफ्रायनो फैनाय दानि दंग' माइफोर गायलाबायग्रा औ दा बेनिखायनो बेखौ लाइमुथि नाम दोननाय जादों आरो गोदोनि जारिमिनखौ लानानै बेखिनिखौ जों बेखिनिखौल' मिन्थिगौ आरो बिनिफ्रायथ' नै एनडिपिफोर गेजेराव थाफैनाय जाहैबाय बेहायनो केम्प दंमोन सोनाबजों लाइमुथिया दिसथादो होमबा लाइमुथि बाजारा दाख्लैबो जों सिखनानि बिसि लाइमुथिया बे दैमायाव दुगैबाय थायोमोन जाहैबाय गावसोरनि गोबोरखि थानाय माबा जायगायाव दैखौ गायनाय फुनायाव बाहायनाय बे लाबोनाय जाबाय ओंखायनो लाइमुथि गामि खिन्थु नोंसिनियाव गय बागानखौ बिराद फसायदों बागाना बिराद मोजां जायो नोंसिनियाव बिराद थायो गाहायावनो पुरा बरिया बरिया बानायजोबना दोनदों गाहायावनो थायो आयु गयनि जायगालाय जायगायाबा खिन्थु नैबावहाय सैद' चिरां दुवार 14 नाम्बारावहाय इलेक्सन दारायबाय आं बहुद होगोन दा सोरबाफोर आंनि सुथुर ओंखामला बेखौ लागायनांगौ जायोदा गुड गुड बयबो रेडि ना बेखौबो लागायनांगौ होनब्ला गारना रावखौबो लिस्टआव दंखा नामा ओरैबो बावजागौमोनथ' ओमफ्राय जों बलेर' जों ओरैनो डेन्जार गोजालै आसल माखाया नै इउपि सोर माखाया जोंनिया डेन्जार गोजा गेंनि मानसि बानायगासिनो ना हमगासिनो नै मार फाग्ला ना हमगासिनो नै साला मोनबायबो नाया खिन्थु दहायनो आं खावसे मोनखादोंमोन दा बिसोरखौ हमबावबाय एसे बुरजासिन जाबाय फारसेथिं बैयाव सुटिं जागासिनो बै गोथां गोथाङा है दैमायाव दुगैना फैखो हे मासिन मारखोंलाय अबाव थाङा फैखो मोनदोंमोनलां Смотрю.
जाबायदि मोनफांखाबाय अखाया सिजाजोबसिगोन दिनै मोनबाय आङो ओंखारबाय होनबा थांनो दे जोबखाबाय नै एसे हाननाय दिनै हाखौथ' आयौ लिपस्टिकआबो हाबाव गय जानाय सिङाव बिराद गाज्रिथार जाना दङ नोंहा बे गुस्थियाव नायनायखौ होनदों आं नोंनिखौ गुस्थियावथ' थाखागोन हा होनना बुंनाय लोगो लोगोनो सिख्लाफोरा लिपस्टिक फोनो ना बिबो हाबावसो नोंनि गोजा जानाया बिजों हाया बेखायनो सिख्लाफोरा गोसो थोयो आरोखि सोरबा नै हाबा जायाखै आं हाबा जायाखै हाबा जायाखै जिस राह पे तुम चल रहे हो बेटा एक दिन पूरी तरह फंसोगे सोरबा लफायनोबा गय मोजां आरो नामा गथ' गथायानो गैया बेखायनो हाबा जायाखै लफायनोबा गय मोजां खालामना लाबो मादा गोनां दंमोन सानै बेखौ हरखांबाय नालाय दा सेंग्रा गोरलै गय नालाय फाथै हाबा सिबिनाय लाफिनजायो आरो आं सेंग्रा समाव मावो नङानिया गार्लफ्रेन्डआ ओरैनो खैजोनसो दंमोन गार्लफ्रेन्डखौ आङो गार्लफ्रेन्ड नैखौनो लानो मोनाखै लाहांनो सोलोंहांनायावनो माने आंनो हाबा खालामना होदों माने न'नि गारजेनफोरा आरो नायनो थांनायबा आबौआनो थांदों जा थांखादों बेनो जाखादोंबो लानो गोसो गैयामोन आं बारु माने बिसोरनि नारसिनाव लानो गोनां जाहैनोसै आरो माने बिदि जाथ'वाखैमोन आरो एसे दंबावोमोन माने उदां थानो लुबैदोंमोन उदां जावो बे उदांखौ नङा बारु लाथ'वाखौ ओरैनो एसेल' लोगो लानाय बायदियानो आरो आं लायाबाथ' सोरथो होफायनोमोन होनोथ' हाफैखायामोन ना दा माखासेखौ गुबुनखौ दायाव नारथ्रोबा समाया माने जेन'बा ओरै आरो लानो बानाया बिदिसोमोन माने खि गैयि साफा नागिरदोंमोन दालाय माथो खि गैयि साफायानो आंनिया बिसिया नुयै साफ समायना नुग्रा जाबाय आरो थिगानो दं